गाइस आं नोंसिनि सिगाङाव गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय जाहाथे भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासे दानालासे जोबजासिम नायलाङो आरो लाइक आरो साबस्क्राइब आरो गाहायाव थानाय लाइकनखौ थुनो दाबाव जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांमोना गिबि खेब नुनो मोनो। थुदो गाइस बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ आं खिथालांनोसै फारियैनो। आसामाव थानाय दिनै बार आरो दैबानानि सायाव मोनसे जाफुंथाय फैदों। दैबानानि सायावहाय लामा आरि बायदिसिना बबेबा जायगायाव खुरखादों आरो बबेबा जायगायाव अखा गैया, माइ गायनो मोनाखै, दैनि थाखाय प्रब्लेम जादों। बबेबा जायगायावहाय दैबानाजोंनो लामा सामा खुरखाजोबलांनाय, न' दैबां खुरखाजोबनायनि माबा जादों। जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि गेजेराव बा सब इन्डिया आरो बेलेग जायगा बेलेगफोर दिसायावबो गोबां अखाबो हादों आरो गोबाङै दैबानाबो जादों। बेजों लोगोसे दैबानाजों लोगोसे सोरबाबा जानो सुख गैया, सोरबा लोंनो सुख गैया, सोरबा थानो सुख गैया बिदिबो जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा जानाय लोंनाय थानाय फैनायनि थांलाय फैलाय हान्थिग्रा दावबायारिफोरनिबो थाखायबो बिराद डिस्टार्ब जामेला जादों। जा भिडिअखौ आङो बे खन्दआवनो एसेनोसै, बे खन्दआवनो आं बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय आरो आं बे खन्दआवनो दोनथ'नाय जाबाय। जाहाथे भिडिअखौ जोबालासिनो दानालासिनो नायलांनानै आरो लाइक आरो कमेन्ट आरो गाहायाव थानाय लाइकनखौ दाबाव आं एसेनोसै दोनथ'बाय।